खुलुमबाय बेलासिनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनै 7 आगस्ट 2020 फैदो दिननि माखासे बेलासिनि खौरांफोरखौ फारियै मिथिना लानि। लोगोफोर भिडिअखौ जागायजेननायनि सिगां मोनसे खोथा बुंनो सानदों। बे खोथायानो जाहैबाय गाबोनाय इन्टारनेशनेल केट डे, माने गाबोन बुहुमनाङैनो मावजिफोरनि सान। जायफोर बिथांमोननि नखराव मावजि दं बिथांमोना गाव गावनि मावजिनो एसे आदार जाहोब्लानो जाबाय गाबोन सानसेनि थाखाय। अब्ला जों जेबो गोबाव खालामालासिनो जागायजेननो दिननि बे माखासे खौरांफोरखौ। गिबि खौराङा जाबाय दाखालि 2 आगस्टआव जायबा इन्डियान आर्मिखौ उदखारि हान्जाया खावनानै लांदों होन्दोंमोन, बै इन्डियान आर्मिया गावनि आलासिनि नखरावसो आलासि जाहैदोंमोन। माने बिथाङा मुस्लिम मानसिमोन, बिथाङा ईद सेलेब्रेट खालामनो थांदोंमोन गावनि आलासिनि न'आव। दा बेखौ उदखारि हान्जाया किडनेप खालामदों साननानै जोंनि इन्डियान आर्मिफोरा अपारेशन खालामबायमोन। दा बिथाङा मोजाङैनो दं, बिथाङा रावजोंबो खावजायाखै। लोगोसे जोंनि बे भारत हादराव दिनै 24 घन्टानि गेजेरावनो 62,538 जन सुबुंफोरनियाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। लोगोसे जोंनि बे भारत हादराव दासान्दि एक्टिभ केसा 6 लाखनिबो बारा। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय उत्तर प्रदेशआव 3 सुबुंफोरा राम मन्दिरनि भुमिन पुजाननि बेरेखा ससियेल मिडियायाव पस्ट खालामनायनि थाखाय एरेस्ट खालामजाबाय। बिसोर 3 सुबुंफोरनि गेजेराव सासे डक्टरबो दं। बे डक्टर जानानै बे हिन्दुनि फारसे बेरेखा बाथ्रा बुंदोंमोन। दा बिसोर 3बो साननैसोनि थाखाय जोबथेसालियाव दालि ओंख्रि जानांसिगोन। लोगोसे आन्ध्र प्रदेशनि YSRCPनि MLA श्रीदेवी बिथाङा लामायाव एक्सिडेन्ट जानानै खहा जानाय सुबुंफोरखौ गाव हारसिंनो मदद खालामदों। नैबे माखासे सावगारिखौ नायनो हागोन। बिथाङानो जाहैबाय श्रीदेवी MLA। बिथाङा गावनि गारिनिफ्राय ओंखारनानै गुबुनफोरा लामायाव एक्सिडेन्ट जानानै दंमोन, बिथाङा बिसोरखौ बासायदों। जोबोर मोजां खौरां बियो। बे खौराङा भाइरेल जागासिनो दं। दा बेनिखायनो आंबो बे खौरांखौ लाफानाय जाबाय। गुबुन खौराङा जाबाय वेस्ट बेंगलाव TMCनि लिडार शेख इजराइल खानखौ माखासे दुथांफोरा बुथारबाय। दा बे दुथांफोरा सोर बेखौ दासिमबो नायबिजिरनानै मोननाय जायाखै। बे जाथाया आरामबाग ओनसोलनि ताजपुर गामियाव जादों होननानै फोसावनाय जादों। वेस्ट बेंगलाव दासान्दि सोलिगासिनो दं राजखान्थिनि गरम थासारि। वेस्ट बेंगलाव जेबो जोबनो थाखाय दासिमबो। दाखालिबो बुथारदों, बे मासावनो बुथारनाया 3-4 जालांबाय। जुलाइ दाननिफ्रायनो बुथारगासिनो दं। TMCनि वर्कारखौ बुथारबाय, BJPनि वर्कारखौ बुथारबाय, बेबायदिनो बुथारलायगासिनो दङ। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय आन्ध्र प्रदेशआव सासे दिन हाजिरा मावग्रा सुबुङा 35 लाख रांनि गरथाम डायमन्ड एबा हिरा मोन्दों। दा बिथाङा हरसेयावनो कौटि रांनि बिगोमा जानो हाबाय। बिथाङा जोबोर रंजानाय फोरमायदों। लोगोसे बिथाङा गावनि बे हिरा मोननायखौ पुलिसफोरनोबो इनफरमेसन हरखादों होननानै फोसावनाय जादों। लोगोसे लेबानन हादोराव जोंनि बे भारत हादरनि 5 सुबुंफ्रा गोब्राब जखम मोन्दों होननानै फोसावनाय जादों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय CBIआ रिया चक्रवर्ती, बिनि बिदा आरो गासै 6 सुबुंफोरखौ FIR होनाय जाबाय। FIRखौ मैया मोनायावनो होदों। दा बिसोरखौ नायबिजिरसिगोन। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला बे रिया चक्रवर्ती जायबा सुशांत सिंह राजपुतनि गार्लफ्रेन्डमोन, बे दुथाङा सुशांत सिंह राजपुतनिफ्राय 50 कोटि रांनिबो बांसिन रां जाख्ल'दों होननानै फोसावनाय जादों। जोबोर गाज्रि आखुनि मानसिखामोन होननानैबो मिथिनाय जादों बे रिया चक्रवर्तीया। सुशांत सिंह राजपुतआ जेब्ला गावनि न'आव लोमजानानै दंमोन, बे समावबो बे रिया चक्रवर्तीया सुशांत सिंह राजपुतखौ जेबो नायफिनालासिनो पार्टिसो खालामबाय थायोमोन होननानै फोसावनाय जादों। लोगोसे आसाम राइफलनि लेफ्टेनेन्ट जेनेरेल सुखदीप सांगवाना दिनै दहाय सानाव मणिपुराव फैदों होननानै फोसावनाय जादों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय एबसुआ गासै 19टा कलेजफोराव साइन्स स्ट्रिम जानांगौ होननानै दाबि खालामदों। औ नंगौ लोगोफोर, एबसुआ जोंनि बे BTCआव गासै 19टा कलेजाव साइन्स स्ट्रिमा जानांसिगौ होननानै गोख्रों दाबि खालामदों। दा मा जायो नायनोसै, जेब्ला रिजाल्टआ फैयो नोंथांमोना आंनि बे प्रान्जल नार्जारि इउटुब चेनेलाव फोरमायनानै होगोन। लोगोफोर दिनैनि बेलासिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक खालाम, लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। लोगोफोर जोबथारना आं बेखौनो बुंनो सानो, गोबां मानसिफ्रानो गाव गावनि फट'खौ बे आंनि बे स्क्रिनाव होजानो लुगैदों। दा बेखायनो आंबो होनो सानदों। नोंथांमोना जाय बिथांमोना गाव गावनि फट'खौ बे स्क्रिनाव होजानो लुगैदों, बिथांमोना आंनो WhatsAppआव फट'खौ हरबानो जाबाय। WhatsApp नाम्बारा डिसक्रिप्सनाव दङ। बेनिफ्राय लानानै नोंथांनि फट'खौ हरबानो जाबाय।